Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो बिराद गोबाव जाबायमोन नालाय ओमफ्राय जोङो दिनै बारियाव थांनो नागिरदों आरो जोंना दिनै फेमिलियानो थांजोबगोन ओमफ्राय दा जोंना बिहाव बिखुनजोआबो थांग्रोबाय ओमफ्राय जों दा नै जोंहा ब्लेसिं मामा ओमफ्राय जोंना हासबेन्ड जों जमा थांनोसै आरो ना नै आंना फिसाजोआ उन्दुनो ओंखारसोबाय खोमा ओमफ्राय सेगासिनो आरो ना स' बिदिब्ला जोंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आरो आंथ' थांनायनि सिगां आरो फंसे बाथ्रा बुंबावनोसै नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो जेसे हायो शेयार खालामनानै हो आरो भिडिअ'खौ नायजोबालासिनो दाथा लोगोफोर आरो बिदिब्ला जों थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आङो थांनायनि सिगां गय जालायबाय गय बुरि जाथारबाय आङो चिराङाव फैनानै ओरैबायदि गय जाग्रा जाबाय गेजेराव गारबायमोन आङो लोगोफोर गय जानायखौ ओमफ्राय दायोहाय जाफिनग्रा जालायदों आरो जानो मोना होननानै बुङो हासबेन्डआ खिन्थु आङो ओंखाम जाखांबा सम सम जानो लुगैयो आरो ना नै फिसाजोआबो उन्दुथारा दाबो सान्दुङा गोसाथार साथाबो लायासै आं Mama, blessing. लोगोफोर बेसर बारि गोनजादा दुब्लिया माइ गायखांबाय हाखांबाय ओंखाय दा मानसिफ्रा बेसर फोजोबबाय आरो ना नै जा समायना नुखादोंनो बेसर बारिखौ बेसर गोनजा आंना हासबेन्डआ दाबो मोनफैयाखै नै आं दुब्लियाव नेगासिनो साथाबो लायासै आङो दा नै सान्दुङाबो गोसाथार ओरैबाबो गोजां बोथोरनि सान्दुङा जेबो नङा नायनोनो हालायाखै मा सुना मा तु उन्दो मामा नै लोगोफोर आंना बोराय खाख्रेबा मोनफैबाय नै लोगोफोर नै सिखा खंखाय लालायदों आं बोरायबायलै आंना बोरायथारबाय माने गय बारियावहाय थालिर बिफां गायसननो नागिरदों आरो नंगौ नामा बोराय खाख्रेब बोरायथारबाय आंना बोराया 60 बोसोरनि बोराय नै आंना बोराय खाख्रेबा थांगासिनो आंना बोराय हायथा सनाया खदाल लानानै नै मालायसो बेसरा मा थुदो आय बोराय खाख्रेब ओरै नाहरा ओरै दुब्लि बारियाव लाना फैनानै मा जाहोगोनलै नोंलाय आंलाय जानाय आं बे थालिरखौहाय जानाय आं दायो बिबैनो गारबोनानै बिखुमजो जायो आरोना ओमफ्राय बिनो गारबोनानै बारियाव फैबाय आङो एसे गय बागानखौ नायनो गोबाव जाथारबायमोन आङो बेफोरखौथ' गायजेननाय समाव फैनायानोलै र' आंना हासबेन्डआ मावगासिनो आं देखायनो एसे आंलाय बेखौलाय बोरै बारनांगौ थैजोब्बाय नै खनसेजों गय गायनाया सेस थालिर बिफां गैयैखाय थैजोब्बायनो नै नुहुरला बैथिंबो दोङो गोदान खिलिगोन बैथिंबो दोङो गय बिफांफोरा नै इथिं थांनो हाला नै बिफांजों बेखौ मा बिफां होनो बेखौ लाइजौ नै आंना बोराय मांथाया मावगासिनो बोराय खाख्रेबा बोराय माबायसा मोनदों मावनानै खोन्थाना होदो एसे आं मावनायाव जेबो मोनालै मोनहैगोन फिथाइखौहाय नंगौ आङो होमबा एसे बारिफोरखौ देखायनोसै दे औ नै जोंना हासबेन्डआ थालिर जाग्रा माने ओंख्रि जाग्रा थालिर आरो नै दाननानै दोनदों बुंनायफोरानो जालाय लांलालै बुरिबायबो नालाय बुरि खुगा
बैनि लोगोफोर गय बागाना आं थांबाय थाला आंहा गथ' गोरलैबो दोङो नालाय जानला मेनला थांबाय थाजाया ओंखायनो थांला आङो बेनिफ्रायनो देखायहरबाय नै आङो नोंथांमोननो बैथिं जोंना बिहाव बिखुनजो मोना बन दानगासिनो नै बैग्रि थाइसोदों जाबाबो रायजा हरगोन दा बिमादों ओंखायनो जाथ'ला आङो बैग्रिखौ आरो मोनजायाबो नालाय आंना देहायाबो थिग नङा एसेबांबो मोनाखै मिनिदो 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 बुंदो खोना माखो बिरबायनि फिसालाजो बाय बिथिं फै नानि फै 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 बिथिं फै फै मै बेदर लाना होबायथ' ना बेखौ जाखाया जों दा दुब्लियाव थांनानै न'नि बारिसिम मोनफैबाय आरो ओमफ्राय जोंना बोरायना माबा खदालानो गना होबायनो ओंखायनो थालिर बिफांखौ गय बागानाव मोजाङै गायबोजोबनो मोनासै आरो फांब्रैसो दंबावोमोन ओमफ्राय आङो नै गथ'बो दोङो नालाय मोजाङैनो देखायजोबनो हायासै स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन बिदिबा बाय बाय नै जाला आखाइबो बायबाय लानो बाय बाय